हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय जाबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै, नायलांबाय थादो। जोंहा दिनै फुजा दङमोन, फुजानि जगरखौ खालामना लाजोब्बाय। दानिया फुजा होनोसै, नायलांबाय थादो। फुजा होखांबाय, साथि सासे लगायखांनायनि उनाव जाबाय आरो लगायखांबाय दा। ओमफ्राय दा मैगं थाइगं हाखांबाय, हाखांनानै दा बेखौ रुनोसै। दा रुनो थाखाय दैयाव होबाय। आप में बना रही हूँ।